इउपिपिएल माने गोरिब गुन्द्रानि दुश्मन, इउपिपिएल माने लाइमोननि दुश्मन, इउपिपिएल माने थगायग्रा, इउपिपिएल माने जाख्ल'ग्रा। ओंखायनो नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव बेन्जामिन बसुमतारियानो सासे जारिमिन। क'क्राझार लकसभा समस्टियाव मानाव गेदेद खाम्फा बरगयारिखौ केन्डिडेट होदों आरो दरं उदालगुरि समस्टियाव मानगोनां दुर्गा दास बर'खौ केन्डिडेट होदों। बिटिसिआव सानै केन्डिडेट दङ, सानैबो बिथांमोना गोबां भट मोननानै देरहागोन। दिनै जोङो लाइमोन बिपिएफनि जानानै सालबारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियाव जोङो बिपिएफनि जानानै इलेक्सननि जि फोसावदिंनाय बेयाव जों फैदों। दा दिनै सालबारि सिङाव जुदि नायोब्ला गामि गामि बिपिएफ, न'खर न'खर बिपिएफ। सालबारि समस्टिया थांनाय 2020आव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा, एबसुनि दैदेनगिरिफ्रा परिबर्तननि नामाव ओरै भट हो, ओरै ओरै मावगोन होन्दोंमोन, गोबां फलम माबा बुंदोंमोन, मिसा खोथा बुंदोंमोन, परिबर्तननि खोथा बुंदोंमोन। नाथाय सालबारिनि रायजो राजाया बिश्वास दङ, सालबारिनि रायजो राजायाखौ फुस्लायनो हाया, सालबारिनि रायजो राजाया सैथो बुंग्राजोंसो थाफायो। ओंखायनो दिनै सालबारिनि गुबुन गुबुन गामियाव जोङो मैयानिफ्रायनो गिदिंदों। बाव न'खर न'खर हाग्रामा, गामि गामि हाग्रामा, हाग्रामा सारासो मा होनो सालबारि साब डिभिसनखौ मा होनो खालामनानै होदों। बिटिसि सुक्तिनि गेजेरजों सालबारिया मोनसे साब डिभिसन जादों। सालबारियाव गोदो थाबायनो थाखाय लामा गैयामोन, दालां गैयामोन, गासैबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावसो जाजोबदों होननानै 2020आव परिबर्तननि नामाव इउपिपिएला भट बिदोंब्लाबो नाथाय सालबारि समस्टिखौ बिपिएफआसो देरहादों। दिनैबो न'खर न'खर हाग्रामा आरो गामि गामि हाग्रामाया सोलिनानै दं। गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दखानदार न'खर न'खर गामि गामि लांगोनाफोराव, थिनालिफ्राव, सकफोराव जोंहा बिपिएफआनो देरहागोन होननानै गोबां रायजो राजाया बुंदों। ओंखायनो जों फोथायनाय दङ, सालबारिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना बिपिएफनो भट होगोन। मानोना बिपिएफनाव एजेन्डा दङ, बिपिएफआ सेंग्रा सिख्लाखौ लानानै एजेन्डा दङ, बिपिएफआ आबादारिफोरखौ लानानै एजेन्डा दङ, बिपिएफआ फोरोंगिरि बेन्सार स्कुलखौ लानानै एजेन्डा दङ, बिपिएफआ मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै एजेन्डा दङ, बिपिएफआ गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै एजेन्डा दङ, बिपिएफआ कन्ट्रेक्टर बिजनेसमेनफोरखौ लानानै एजेन्डा दङ। इउपिपिएलआ जेबो एजेन्डा गैया। बे 4 बोसोराव इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै। आइ वाइ न'नि नामाव बिथांमोना ओरैबायदि करापसन खालामदों, नोंथांमोना नुदों। दाखालि बावै उदालगुरिनि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे बिसिडिसिनि चेयारमेना, जों जाय बिपिएफआ आवगायहाय मा होनो न'नि थाखाय जोङो सेन्सार माबा खालामदोंमोन, नाम हरदोंमोन, न'नि थाखाय सार्भेयाव नाम हरदोंमोन, बिपिएफनि सार्भे खालाम, बिपिएफनि लिस्ट हरनाय मथे आइ वाइ न' फैबाय। बे आइ वाइ न'खौ बिपिएफफ्रा बिमा बुरिनो न' मोननांगौ, न' गैजायैनो गोरिब गुन्द्राया न' लुनानै लानो हायाखै, एसे अनसुंथाइ मोनथों होननानै जोङो गोरिब गुन्द्रानो न' हरदोंमोन। नाथाय बे न'खौ इउपिपिएल सरखार समाव फैबाय, इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेना ओरैबायदि जादों, ओरैबायदि जादों। जों उन्दुनाय बिसनायाव जोंहा थसब थायो, लेप थायो, नाथाय इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेन उन्दुनायाव थसब थाया, फैसानि बान्दोल, 500 थाखानि बान्दोलसो थायो। जों उन्दुयोबा गान्दुखौ खरसा लायो, बिथांमोना 500 थाखा बान्दोलखौसो मा होनो खरसा लायो। ओंखायनो मोनसे बिसिडिसिनि चेयारमेनानो इसां जुदि करापसन खालामनो हायोब्ला, आरो आं सानो बे हरिसिङानि जाय बेन्जामिन बसुमतारी बिसिडिसिनि चेयारमेन, बे सासे स्टुडेन्टसो। सासे स्टुडेन्टआनो जुदि इसां करापसन खालामोब्ला बैनि फोरोंगिरि मास्टारा बेसेबां करापसन खालामगोन? ओंखायनो इउपिपिएल माने गोरिब गुन्द्रानि दुश्मन, इउपिपिएल माने लाइमोननि दुश्मन, इउपिपिएल माने थगायग्रा, इउपिपिएल माने जाख्ल'ग्रा। ओंखायनो नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव बेन्जामिन बसुमतारियानो सासे जारिमिन। ओंखायनो एबार फैबाय थानाय समाव जों बिटिसिखौ बासायनो नांगौ। ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजाया गाव गावनि फिसा फिसौनि मोखांखौ नायनानै जे बे जोंनि फिसा फिसौआ इउपिपिएलजों गेरेन्टि गैया, इउपिपिएलआ 4 बोसोराव सासेनोबो साख्रि होनो हायाखै, ओंखायनो बिपिएफआव जाहाथे भट होथों। हाग्रामा सारा गेरेन्टि होदों जे हा पाट्टाखौ होथारगोन होननानै। हाग्रामा सारा लाइमोनफोरनो गेरेन्टि होदों, सेंग्रा सिख्लानो जिउ राहा लामा दानानै होगोन होनदों। जोंनाव आबादारिफोरखौ लानानै एजेन्डा दङ, जोंनाव लामा दालांखौ बानायनांगौ, बेनाव एजेन्डा दङ। ओंखायनो इउपिपिएलनाव एजेन्डा गैया, इउपिपिएलआ जास्ट 17 बोसोरल' बुङो। दिनै सालबारियाव जाय जाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना गामियाव थांनो हायाखै, गामिनि रायजो राजाया बिथांमोनखौ होसो हरगोन। बिनि बिपिएफनि एमसिएलए आ इउपिपिएल आव जयेन जाबाय, मा फोरमायगोन? बिथांमोनहा सोर फैयो सोर थाङो, बिथाङा बुंलांदों जे बिथाङा थांनाय बाराव गोबां दाहार दं होननानै आरो बे दाहारखौ सुफुंनो होननानै इउपिपिएल, बियो फैसानि थाखायसो इउपिपिएल जादों, मिथिबाय? गोसो गोरबारै इउपिपिएल नङा, थाखा फैसानि लबाव बिथाङा इउपिपिएलाव थांदों। ओंखायनो थांथों, जेबो खहा खालामनो हाया, मिथिबाय? रायजो राजाया बिथांखौ भट होनानै देरहा होदोंमोन। नाथाय बिथाङा रायजो राजानि दुखु समाव गारनानै थांदों। जाय मानसिया दुखु दाहा समाव गारनानै थाङो, बे मानसिया मालाबा मोजां दैदेनगिरि जानो हाया। आरो बिथाङा इउपिपिएलाव थांदों गावनि पार्सनेल सार्थनि थाखाय, गावनि पकेटखौ सिन्था खालामनानै। नाथाय सालबारियाव बिथां थांदों होननानै जोङो माबा खमजुरि जायाखै। गामिनि रायजो राजाया दिनै लोब लोब ओंखारदों। ओंखायनो बिथां थांनायाव जोंनि बिपिएफ पार्टिया जेबो खहा जाया। बिजाथि खाम्फा बरगयारि। बयनिफ्राय हिउज मार्जिन। आं बुंदों, इउपिपिएलनि दैदेनगिरिया बुंलाय, हिन्दी इंलिस बुंनो रोंगोन नामा पार्लियामेन्टआव? पार्लियामेन्टआव थांनानै बर' भाषा हैबा जागोन? पार्लियामेन्टआव थांनानै असमिया भाषा हैबा जागोन? येस, बर'आबो एइट सिडुलाव रिकगनाइज मोननाय। बर' भाषाबो मान होबाबो जायो, जों मान होयो बर' भाषाखौ। नाथाय नों सासे इंलिस आरो हिन्दी गोरोंबो जानो नांगोन ना, नङा होमबा? ओंखायनो क'क्राझाराव बिसिबां केन्डिडेटआ नाम फैदोंना, बयनिफ्राय पारफेक्ट इंराजि हिन्दी इडुकेटेड, जोंनि माने मान सन्मानखौ मा होनो बुंहैनो गोरों। दा थांनाय बाराव 10 बोसोराव हिरा सरनिया खनसेबो स्पिच होनो रोङा खनसे। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D signboard, 2D signboard, acrylic trophy, ACP panel, name plates, retro reflective signboard, neon signboard फोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो engraving service, acrylic letter cutting, MDF जालि काटिं, लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636, 6900981649 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।